जारिमिना गावनो फैफिनो। दुखुथिया निर्मल मुसाहारिनि नखराव खौरांगिरिफोरनि आगान। थांनाय 2004 मायथाइनि 30 नबेम्बर खालि चिरां जिल्ला रुनिखाता पुलिस थानानि सिङाव थानाय 1 नं सामुदैसा गामिनि थागिबि निर्मल मुसाहारिया इन्डियान आर्मिनि गुलिजों फेन्दायाव नांजाना गोलाव समनि थाखाय नोरजिया जानानै थायो आरो बिनिनो आंगो बिसि कुन्जुला मुसाहारिया जायगायावनो जिउ गोमानो गोनां जायो। बेनिफ्राय निर्मल मुसाहारिखौ बिथांनि गोग्गो फाहामथायनि थाखाय आसामनि गुवाहाटी नोगोरमानि आर्मि देहा फाहामसालियाव 3 दाननि थाखाय लानानै थाङो। मख'नो गोनांदि आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनि सोमावसारनायजों लोब्बा थानाय बे जाथाया निर्मल मुसाहारिनि नखराव मोनसे गानो रोङै गाराय एबा बावनो हायै जारिमिन जानानै थायो। लोगोसे बिथां निर्मल मुसाहारिया फेन्दायाव गुलि नांजाना गोब्राब खामानि मावनो हायै जायो जायनि जाउनाव बिथांनि गोग्गो नखर खुंनायजों लोगोसे गथ'फोरनि फरायनाय लामायाव गिलिर जेंना जानानै थायो। गोलाव समनिफ्रायनो नोरजिया जानानै गोबां जेंनायाव मोगा-मोगि जाबोनायनि उनावबो दिनैसिम सोरखारनिफ्राय अनसुंथाइ मोननो हायाखै होनना खौरां बिजोंनि गेजेरजों गोथौ दुखु मोननाय फोरमायो निर्मल मुसाहारिया। बेनिखायनो जाहाथे दानि गोदान सोरखारा बिथांनि दुखुथिया नखरखौ नायनानै सोरखारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ मोनो बेखौ बिटिआर सोरखारनिफ्राय गुरैयै खावलायहरदों। बड'लेण्ड सोरजिनि सोमावसारनायजों लोब्बा थानाय जिथुनाखि नोंथांनि नखराव जाथाय जादोंमोन 2004 मायथाइनि 30 दिनैनि दिनखालि नभेम्बर खालि माबोरै जादोंमोन नोंथाङा माबायदि मोगा-मोगि जानांदोंमोन जाथायनि गेजेरजों आरो दिनैसिम माबायदि खस्थ' जाखो माबायदि जिउ खुंनानै दङ? जिथ' बैबाराव जोंनि सामुदैसायाव एनडिबिफोर थायोमोन। बे एनडिबिफोर थानायावहाय जोंनि गामियावहाय बिदिनो माइ हानाय बोथोर जेब्ला माइ हानाय बोथोर नभेम्बर 30 थारिख होमब्ला दस्रा जाथिफोर गोबां माइ खामानि मावनो फैयो नालाय माइ हानो मानो बे समाव बे थानाय एनडिबिफ्रा हाब नोंसिनिजों माथो बिराद गुबुन गुबुन मानसि फैयोरा दा गामियावलाय औलै फंबाय जों दस्रायाव एरायनानै थांथ'नोसैलै बिदिबा एरायनानै थांथ'दो नोंसोरबो नोंसिनि थाखायबो मोजां जोंनि थाखायबो मोजां होननानै जों बुंलायदों। बिदि होननानै आंनियावनो बियो साहा लोंलायनानै थांदों। बिदिनो थांबाय थांनानै दाने साननै सानथामनि उनावहाय फैफिनबाय आरो फैफिननायखौ जोंथ' खबर गैया जोंथ' खामानि मावगासिनो फैफिननानै सानसे थानानै अखानायै सासे लोगो फैदोंनो बेखौ सासेया लोगोआ ओरै दोनलांनायाव सासे लोगोखौ दोनलांनायावहाय दंफां नाबोनाय लामायाव लोगो मोनदों। दानि बे दंफां नाबोग्राफोरखौ लाखिनानै जोंनो फैसा होलांनांगौ बिदि जोङो होनना बुंबाय। बिदि बुंनायावथ' जोङोथ' फैसा गैया बिदिला जों गाबोन होफिननोसै मालाखौ दोन ओमफ्राय फैसा लाय जेब्ला बिदि होनो अब्ला दाने दंफांखौबो गालांबाय माखासे नेबायनो दंफां साइकेलखौ माखासेया फैसा लायनो थांनाया फैसाखौ होफैखोना होफैदिया मोनायावहाय बिसोरबो खोथाना लाबायनो मबाव लोगो मोनगोन होनना सोंनायाव जों बै उमुक गामियावनो थायो उमुकनि नखराव थायो होनना जेब्ला बिदि होनो दे जाबाय होनना थांबाय। थांनाया दाने फैसाखौ होफैखोना होफैदिया बेलासि मोनासौब्ला ओजोंहाय मायाव आर्मिफोरनोहाय उग्रपन्थि दं बिदि जोंखौ फैसा बिदों होननानै बिदि आर्मिफोरखौसो लिंबोबाय जाहैदों बिसोरो लिंबोजानानै मोनानि 10थासिमाव गैया होननानै थांफिनदोंमोननो गामियाव हाबखाखैनो बिसोरो जेब्ला मोनानि 3था सम अब्ला 3थायावहाय दंथारो नोंसोर मा गैया होनखो होननानै लिङा लायफिनदोंनो उमुकनावनो दं फलानावनो दं होननानै बिसोरनि उन्दुनायखौ नायनानै थांनानै लिङा लायदोंनो जबरदस्ति जेब्ला लिङा लायो अब्ला दानि बिसोर फैफिनबायनो बेंजोब्बाय बेंनानै थानायावहाय दानिया सोरांबाय 5था जाबाय 5था जाब्ला न'नि मालिकआ खिनो होननानै मालिक हिन्जावा थांबायनो ओंखारलांला आर्मिया नुजाबायनो गयबारिजों लामायाव दानिया जि नुजाबायो आंनि न'खरा सेस जाबाय दिनै गैले होननानै खियाखिसैबो खिनो ओंखारनानैनो फैफिनबाय।
दानि बे उन्दुनायफोरखौ सिखौ बोरलामा होननानै नोंसोर खादो दिनैहाय आंनि न'खरखौ जाबाय नोंसोरो होननानै दानि बिसोरनि सिखौ बोरलामा होननानै माबाबाय जादों बिसोरो जिखांबायनो जिखांनाय दानि आर्मिफ्राथ' दंजोबनो दानि आर्मिफ्रा होसोबायनो माबाबाय दानि सासेखौ गोबाख्रबबाय जाय सिलाय लादों बेखौनो गोबाख्रबबायनो सिलाया खबाराव सोना लादोंमोननो बिदि दं गावदो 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 आंखौहाय बिदि खालामनो नागिरदोंमोन गावदो गावदो जेब्ला बिदि होनो अब्ला एकदम ओरै बबेजों आर्मि बे आर्मि खारदेर खारनानै ओरै खारबोबाय ओरै खारनो बोलो होदोंमोन खारनासो आंनि उसुंजों फैबाय आंनि उसुंजों फैनायावहाय जोंथ' फुङाव जिखांना अर सायबाय थादोंमोन खामानि मावहैनो होननानै थुक्राझारावहाय जोङो मोनसे सभायावहाय बन हैनो होननानै औ खामानि मावहैनो बेवहाय मा खालामदोंमोन फुङाव जिखांदोंमोन माने सानैजों जों अर सुनानै सायलायदोंमोन सायनायखौ ओरै आंनिजों बेंनाया नायजोबदोंनो आर्मिफ्रा बे दस्राजों बेंनायफ्रासो गावफैदोंनो जोंखौ गावनाया बायदि खारबोबाय नालाय आंनि हिन्जावा साहा फुदुंनो थौ लानायानो मा जाखो होननानै दरखंजों थाना नाहरहां जानायावनो बिसोर गावबाय आंबो जिखांदोंमोन मा जाखो होननायावनो असेयावनो जिखांनायजों लोगोसे गावबाय आंखौ दानिया बुरियाबो गावजानानै आंनिया बिसिया गिदिंनानै गोलैबाय आंनिबो आथिङा बायबायगन गावनानै आंनियाव गुलि गरथाम नांबाय आथिङाव गरनै जानजियाव गरसे नांबाय आंनिबो आंथ' बिसिनिया मय नांदों मिथियाखिसै गुबुनफ्रासो खोथाबाय आङो उथुमायाव नांदों उथुमायनि गाहायावबो उथुमायावबो बिबु गलायदों होननानै आरो दानिया जेब्ला बिदि गावबाय फिसाजोआ आंनिया सासे 12 बोसोरल'खामोन देरसिना फुङाव जिखांनानै लेखा फरायदोंमोन दानि बिमा बुरैदोंमोन मा जाखो आं गाबख्रावबाय थाला मा जाखो होननानै बिसोर नायफैबाय नायला बिदिसो मा जाखो होनना आंखौ माबाबाय अब्लासो बिसोरो आंखौ फैनानै नायफैबाय दरखंजों आर्मिफ्रा नों एनडिएफबि ओंखार होनबाय थाबाय आंथ' एनडिएफबि नङा आं बे न'नि मालिकसोमोन आंखौ नोंसोरसो गावदों मा दायनि गावखो आंखौ आं मा मावदोंमोन नोंसिनि होननानै आं जेब्ला आर्मिफोरखौ बिदि रायो बिदि बुङो अब्ला आर्मिफ्रा आंखौ सोबाबाय आं ज्राव खांग्रांबावबाय आरो जेब्ला खांग्राङो अब्ला फिसाजोआ बोखांदों फिसाजो बोखांनायखौ फिसाजोखौबो नाखाना दंबावो बिसोरो ओमफ्राय फिसाजोआ आंखौ बांदों दा बुंसै जेबो दारायसै आफा ओमफ्राय आंबो आलौनाय सानाया थानो हायिखाय बिसोरखौ राजोनानै रायदों आंखौ मानो गावनांगौ नोंसोर मा दायनि गावनांगौ आं मा मावदों नोंसोरनि होननानै बिदि रायबाय थादोंमोन आरो दा असेयावनो बिसोरो गावसोरबो हाबनानै गावसोरनि सिलायखौ दोननानै गावसोरनि बिन्दिसजों फाननानै आंखौहाय जोंनियाव खम्बल बिनानै लांबाय आरो गावसोर लांनानै गावसोरनि हस्पिटालाव लांग्रोनो काजलगावआव आंथ' थाल मोनलाङाखिसै ओमफ्राय लवार आसामावबो लांदोंनो बेयावबो थाल गैया गोबां बायदिसिना सोंदोंनो आंनियाव आं खोन्थानो रोङाखिसै ओमफ्राय गुवाहाटियाव जेब्ला लांनानै अपारेसन खालामलायनानै अखानायै मायो अब्लासो आंहा खस्थ' बिदिनो जादों बे जाथाया जानानै दिनैसिम गोलाव सम जालांबाय नोंथाङा नोंथांनि जिथुनाखि देहाखौ नायबाथ' बिराद खस्थ' गोलैनानै दङ बोलो गोनां खामानि मावनो थ' नोंथाङा सोरखारनि बिथिंनिफ्राय माबाफोर सहायफोर मोनदों नामा सिगांनि बि सरखाराथ' एसे नायफैदोंमोन आं गैयि समावहाय आंथ' नुवाखिसै बिसिनि सारादु खुंनाय मानाय सिगांनि बि सरखारा माबानायफोरखौहाय नुवाखिसै आङो फैसा होफैदों होनदों एसे फिसाफोरनो बिदिनो दानि सरखाराथ' जाय गैयानो दानि सरखाराथ' खनसे थांनानै बुंबायमोन आङो माबानायावहाय दानि बे रन्जित एमआ बेनियावहाय मा खामानिफोर होनो हानाय नामा सार अननानै बिदि होदो आं बिदि जानाय मानसि दाथ' जेबो माबा गैया दे उनफ्राव नायनो होनदोंमोन आरो दासिमथ' गैया आरो बिराद खस्थ' जानानै दं हायोब्ला दानि सरखारफ्रा आंनि फिसाफोरनो खामानिफोर होयोब्ला न'खरा थांनानै थानायनि थाखाय मोजां जागोन आरो दाथ' जाय बिथांमोना बड'लेण्ड सोमावसारनायावहाय बिथांमोननि बड'लेण्ड सोमावसारनायनि थाखायनो नोंथाङाबो दिनैहाय गुलि गावजानायाव जानानै फैबाय दा बै बिथांमोना बड'लेण्ड सोमावसारग्रा मानसिफ्रा दिनैसिमावहाय मोनसे सक्ति गोजोन गोरोबथा सक्ति लानानै फैबाय दा बिथांमोननि सायावहाय
नोंथाङा माबा मोनसे खावलायहरनो सानो नामा? अननानै आंनि न'खरखौ नायब्लाथ' मोजां जागौमोन। बिथांनि माबाजोंनो खस्थ' मोनबाय आंबो आरो फिसाफोरखौबो जेरैबायदि जोथोन लानांगौ जोथोन लानांगौ। न'खराव साबसे फिसाफोर दं नामा? फिसाफोरखौ साब्रै दङ। साब्रैयाव दा सानैया हाबा जाबाय, सानैया सासेयाव हाबा जाबाय हौवासाबो। बिसोरो फिअ फेल सानैया, सानैया बिए पास जाबाय। ओमफ्राय दाथ' फोरोंनोनो फरायनाया दा सासे दङ। औ न'खरनि अबस्थाखौ माबायबा एसे माबागोन। औ फिसाफोरखौ दा फोरोंनो मावनोबो हालिया नालाय, बे थाखा फैसाबो गैले, फरायनोनो आसालाबो फरायनो हायाखिसै आरो। बिदिनो जाना दं दा बिए पास जानानै। न'खराव माबायदि सोलियो? न'खराव ओरैनो खुनुरुखुम ओरैनो फोरोंनो थाखाय थाखा फैसा गैयाना बिराद खस्थ' जाबाय। बे जानाय लोंनायथ' ओरैनो खुनुरुखुम सोलियो जानायफ्राथ'। फिसाफोरखौ इस्सा दंमोन फरायनो? सासेया इसा दंमोन फरायनो। औ दा फोरोंनो हानायनि माबायानो गैलिया आरो।